गाजा गोमजायै बर'नि आंगो रंजालि बैसागु फालिदों। आसामनि खना खनला रंजालि बैसागु फालिनाय बायदि आसामनि बाहेरायाव थानाय बर' रायजो राजाफ्राबो बर'नि आंगो रंजालि बैसागुखौ फालिनायखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिल्लीनि बर' फोरबो रंजालि बैसागु खुंफुंदों। थारैनो आसामनि बर'फ्रा जेरै गाजा गोमजायै रंजालि बैसागुखौ खुंफुङो बेबायदिनो दिल्लीनि बर'फ्राबो उन जानानै थायाखै। नंगौ, मैया गोदान दिल्लीनि मालविया नगर पुलिस कमप्लेक्सनि सुबुं जथुमसालियाव दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गाजा गोमजायै बर'नि आंगो गाननाय जोमनाय आरो मोसानाय मुसुरनायजों रंजालि बैसागुखौ फालिदों। बे रंजालि बैसागु फोरबो फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो हिबु तामां आईपीएस जइन्ट कमिशनार अफ पुलिस एन्ड नडल अफिसार सुपुनार। माननि आलासि महरै नुजाथिफैयो जे माइबिब मेम्बार मनिटरिं कमिटि मिनिस्ट्रि अफ एम एफेयार्स दीपसजित दत्त गाहाय नेहाथारि आसाम एस'सिएशन दिल्ली नीलकान्त गयारी गाहाय नेहाथारि बर' थुनलाइ आफाद बानिकान्त ब्रह्म आगु सीएएसअ सीआईएसएफ डक्टर गणेश ब्रह्म आगु मेडिकेल सुपारिनटेन्डेन्ट मिउनिसिपाल कर्परेशन अफ दिल्ली आरो डक्टर जिया नार्जारी आगु डाइरेक्टर फेमिलि प्लेनिं इसिक हस्पिटेल। हाबाफारियाव दिल्लीनि गोबां रायजो राजा सानसुमैफ्राबो बाहागो लाना हाबाफारिखौ जाफुंसार खालामो। बे समाव दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि दीपामणि ब्रह्मआ बे रंजालि बैसागु फालिनायखौ लोब्बा लाखिना जोंनिसिम मा फोरमायखो आबुङै मिथिना लानि। आंनि मुङा दीपामणि ब्रह्म। आं दिल्ली बर' एनसीआर थुनलाइ आफादनि फोसावदिं नेहाथारि हिसाबै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिबोसिम रंजालि बैसागुनि खुलुमनाय आरो हामलायनाय जासिहरबाय बयनिसिम। जों दिल्ली एनसीआर बर' थुनलाइ आफादा बैसागु फोरबो फालिनाय जादों दिल्लीयाव मालविया नोगोराव। थुनलाइ आफाद आरो हारिमुखौ फेहेरनायनि गोख्रों थांखि लानाय जादों जोङो। बेनिखायनो बे हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों जाहाथे जों दिल्लीयाव थाग्रा बर' फिसाफ्राबो गावनि हारिमु राव दामनाय देनायफोरखौ बावगारलाङा। दिनै जों बिदिनो बैसागु मोसानाय खाम दामनाय आरो गथ'फोरनि मोसानाय बेफोरबायदि आयदाखौ लानाय जादों। बे हाबाफारियाव जों गुबुन गुबुन हारिमु आयदा गासिबो जों लानाय जादों। दिनै जोंहा चिफ गेस्ट हिसाबै सार मिस्टार हिबु तामां आईपीएस जइन्ट कमिशनार नडल अफिसार सुपुनारखौ एज ए चिफ गेस्ट लेंहरनाय जादों आरो गेस्ट अफ अनाराव जोंहा दीपसजित दत्त आसाम एस'सिएशननि जेनेरेल सेक्रेटारि बियो, ओमफ्राय JMIBO मेम्बार अफ मनिटरिं कमिटि अफ MHA जों बिथांमोनखौबो दिनै लेंहरनायाव बिसोर जोंनिसिम दिनै नुजाफैदों आरो जोंनि हारिमु आयदाखौ नुनानै जोबोद मोजां मोनलांदों। जोंनि बैसागु फोरबोआ जाहाथे जों बिदिनो बोसोरफ्रामबो फालिनो हाथों बेनिखायनो जों बयखौबो दिल्लीनि बे बर'फोरखौ बयखौबो फैनानै हानजा हानजा पार्टिसिपेट खालामनो फैयो बेखौनो आं खावलायहरो। खुलुमबाय। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।